आंनो ए नासिं जानांगौ होननायखाय बिना लाबोद' दे आब' सुमारिनि ओमफ्राय इयो सौरायनि लाखिनाय लामानि बे सायदो आरो जानिसै एसे दुरबलफोराबो टागोद मोनबाय बायो खोमा। हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहोना लाग्रोनाय थाबाय आरो बुथे महरखौ लानानै लोगोफोर साननैसोआ माने आङो भिडिअखौनो लाबोनो हायाखै आरोना नोंथांमोनजोंबो माने रायलायनोबो सोलाबाखै आरो नोंथांमोननि कमेन्टबो रिप्लाय हरनो हायाखै लोगोसे आरो नोंथांमोननि भिडिअफोरखौबो नायना हरनो हायाखै आरोना लोगोफोर बिराद साननैसोआ माने देहायानो मोजाङाव फैलास' लोगोफोर थेवब्लाबो आङो दिनै माने ब्लग खालामनो नाजादों आरोना लोगोफोर नोंथांमोनजों माने रायलायनो मोनथारब्लाबो बोरैबा मोनो नालाय लोगोफोर माने सानफ्रामबो भिडिअ होबाय थाग्रा नालाय दिनै होआ बुंनो मोनाबा गाबोन होनो मोनाब्ला गोसोखौ एसे माने बोरैबा नाङो आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो दिनै फुङावनो दुगैस्रां लोबस्रां स्र' लाबाय आरोना लोरबांथारबो देहाखौ लानानैब्लाबो मानो होनबाथाय देहायाथ' खर' सानाया गैला लोगोफोर आंना ओमफ्राय खर'आल' नैखिनियाव माने जिम गाम मोनबाय थायो आरोना लोगोफोर नै थालोखिनिया ओमफ्राय मुलि जाबाय दं र' लोगोफोर राखांगोन ना राखांलाङा मुलि जानायजों लोगोसे ओमफ्राय बेयावनो गोबां मानसिफोरा लोगोफोरा बुंहरदों आरोना आगैमोन आब'मोन बिदिनो आदामोन गोबां माने होनहरदों आरोना मोजाङै डक्टरनाव नायजाहै ओमफ्राय सोरबा माने बुंहरदों आरोना एन्टि लाइननि डक्टरजों नायजा मा जाहरै होननानै ओमफ्राय थारैनो नंमारगौ आरोना ओमफ्राय आंना माबा नै साइनिसआ एसे प्रब्लेम दं नालाय लोगोफोर गन्थङा साइनिसनि थाखायनो माने खर'आ सायो खोमा ओरै होननानै बुहुद मानसियानो माने बुङोबो आरो आंखौ माने बेफोरबायसा खर' साबाय थायो नोंलाय साइनिसनि थाखायनो सायो मायो ओरै होननानै गोबां मानसियानो माने बुङो आरो लोगोसेनो माने भिडिअनि गेजेरजों फोरमायनायावबो नोंथांमोना माने कमेन्टनि गेजेरजों सोरबा खायसेफोरा माने खोन्थाहरो आरोना मिथिनायफोरा लोगोफोरा ओमफ्राय नोंथांमोननि मोजां कमेन्टखौ मोननानै माने गोसोखौ बिराद गोजोननायबो मोनदों आरोना लोगोसे लोरबां देहाब्लाबो माथो बयबो मोजां मोनो बयबो सापर्ट खालामो ओरै रखम आरोना लोगोफोर जों सापर्ट खालामलायनांगोन नङा होमबा लोगोजों लोगो बेमार आजारनि बिख'आवबो माबा मोनसेनि बेलायावबो बिदिनो लोगोजों लोगो सापर्ट खालामलायनांगोन आरोना लोगोफोर थोदोंबा भिडिअखौ बेनिफ्रायनो स्टार्ट खालामहोलांसै लोगोफोर ओमफ्राय नै आइ बिखुनजोआ दिनै माने फुङावनो फैनानै सिबस्रां अरिस्रां खालामनो फैबाय आरो आंथ' आरो देहाया हाया नालाय खना खनला माने सिबलु सिबला खालामनो हायाखैमोन आं लोगोफोर साननैसोआ ओमफ्राय दाखोर दुखोर जेव जाना दं आरोना सप्तासे मानि सिबनायानो जायाखै नालाय ओरैनो साखौल' माने मानसि जिरायग्राखौल' आङो सिबनानै दोनबाय थायोमोन आरो ओमफ्राय बेयावनो आइया फैनानै सिबलु सिबला बुरै मानसि माबा नायना थानो हायाना लोगोफोर बेनिफ्राय ओंखायनो माने सिबलु सिबला खालामनानै गालांबाय ओमफ्राय लोगोसेनो माने बाबु फिसाखौबो लांफानो ओरै होननानै गावसानाव गेलेहोनो होनना लांफानो ओरै होननानै गावसानि बाबु उन्दैखौ लाना फैफादोंमोन आरो नै मबाइल नायगासिनो दङ साथामबो ओमफ्राय बेयावनो माने दसे सम सिबनानै होलांसै आं ओरै होननानै दाखोर दुखोरफोरखौ एल' एला अमा गन्द्रा खाथिफोरखौ माने सिबदैदो आरोना लोगोफोर बेफोरखौ सिबबाथाय माने स्रां नुयो ओरै होननानै बुंनानै हारसिंनो माने स्र' सिबना गालांसै आं ओरै होननानै सिबफैबाय आरो अननानै ओमफ्राय बिदिनो सम फैबाथाय माबा माबि मावलु मावला सिबला गालाङो आरो आइया बिदिनो दाउ अमा बिसार खालामनो मोनिया जि गोबावसैमोन आरोना लोगोफोर सप्तासेनि बारलांबाय बोरायनि आखायावनोसै आरोना दाउ अमाब्लाबो आदार होनायब्लाबो आदार रुनायब्लाबो ओमफ्राय हौवा मानसिफोरालाय बेसेथो रोंजिनो आरोना बिसोरा रागा जास्रोलायलांबाय आरोना अमा आदार सादार होबाय थानो मोननानै ओमफ्राय अमा फिसाखौ नायनाय फाजिनो नै आदार एसे लगायना होबाय आं आदारखौनो जाबांनो नागिरा अमा फिसा मासेया ओमफ्राय मासेया इयो बुन्दि आरोना लोगोफोर बे बुन्दिखौबो माने अमाखौनो फाननो हायाखै आरो नङाबा देरबायमोन अमायालाय नै लुन देरथारबाय ओमफ्राय दायो फिसा खालामनोबो आरो आं अमाखौनो माने जोलैखौ मोजां मोनाखै आरोना लोगोफोर ओंखायनो आङो बेखौ फिसा खांहोला ओमफ्राय एसे देरबायमोन आरो नै फानबाथाय फानजासिगौमोनानो लुन ओमफ्राय नै मासेयाथ' बायखानाय नोंथांमोननोथ' माने खोन्थाखाबाय दं आङो बे मासेखौ माने गामिनि जोलै मोजां नायनानै माने मासे बायना लाबोदोंमोन आदारखौनो माने उरलासो जायो आरो ओमफ्राय अमाफोरखौ नायखथ' एसे आदार होस्रां आरिस्रां माने नायबाय आरोना लोगोफोर गोबावसैमोन आरो अमानि माबायाव फैनो मोनियानो अमा आदार होनो मोनियानो गोबावसैमोन ओंखायनो माने माबायदि जाना दं अमाफोरा ओरै होननानै दसे माने देहाया गाज्रिब्लाबो आरोना बेसेथो उन्दुसोबाय थानो उन्दुबाय थाबाबो बेनो खर'आ गिलिर मोनो मायो बिदिनो हान्थि गैया आरोना उन्दुबाबो बेनो उन्दुआबाबो बेनो ओंखायनो अमा समाफोरखौनो एसे दसे नायस्रांनो होननानै नै आदार होनाय फाजिनो फै जालाबाय मानैनो हैनो र' आङो
हिमानियाबो हले थिग जाथारोहाय बासा बिमायाबो बिराद जायो न न न जा नोंसोरनो जा नांलायलांबाय खर'आवसो नांलायलांबाय लुनायावनो भिडिअ बानायनायावनो खर'आवसो लुलाना होलायलांबाय नै बेसेरा जा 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 जासाबसोयो बासा देरबायानो साननैसोआवनो आं नुथारिखायनो असिना नुस्रोलायदो आरोना अमा फिसाफोरखौ लोगोफोर नायथाराबाथाय देरनाय रखम मोनो जा जा दाउआनो जा नुथाराबा नायथाराबा एसे देरखांखांबो नुलायलाङो अबेबा बायदियाव एसे पेटलि गेन्द्रि जाबायानोस' हा दाउ माखासे हो लासै संहोलांनोसै र' लोगोफोर मा संनाय जायो मा खावनाय जायो माने बोरायखौ मालाय बेसे लामा नायनो नङा होमबा लोगोफोर हौवा मानसि हौवानि फिसा जेराव मेरावनो खामानियाव थाङाबाबो मोनजाया ओमफ्रायो बोराया दायो बाला साला हैखांनानै गुन्दै आरि लायनो थांलायबाय आरोना गुन्दै लायखांनानै आरो फोथाराव माबाखौ खेथिखौ आरोना लोगोफोर माबाखौ खोथिया नायहैनांगौनो आरोना मोसौआ माने खोथियाव हाबबाय थायो जाहैदों ओंखायनो माने खोथियाखौबो नायहैनांगौ ओमफ्राय दायो बोरायखौ मालाय बेसे नेबाय थानो संनो खावनो मावनो दांनो ओमफ्राय लोरबां देहाखौ लानानैब्लाबो आङो एसे माने संनोसै खावनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय बेखौनो नोंथांमोननोबो एसे शेयार खालामलांनोसै आंजों लोगोसे दाथ' आरो मा ब्लग लाबोनो हानो बे लोरबां देहायाव नङा होमबा लोगोफोर स्रां गैया रायलायनोनो बायो ओमफ्राय लोगोसे आरो दुरबलजोंनो सोरबाफोर फैबाबो जनानै रायलायबाय थानो बायो स्रि स्रायसो थानो लुगैयो गथ' खाबखे खुबखे खालामबाबो जि रागा जायो बेफोरबायसा जायो आरोना देहायाव आजोर थाबा लोगोफोर ओमफ्राय दायो आङो संहोलांबाय थानोसै र' लोगोफोर मा संनाय जायो ओमफ्राय ना गिदिर लाबोदो नोङो सौरानिफ्राय लाबोनाय लामानिफ्राय बोराया ना गिदिर लाबोदों आरोना लोगोफोर ओमफ्राय आंथ' दालिखौनो संबायमोन र' बेक खालामना देखाय मा होनदो आंनाव ए ना सिं जानांगौ होननायखाय बिना लाबोदो दे आब' सुमारिनि ओमफ्राय इयो सौरानि लाखिनाय लामानि बे सायदो आरो जानिसै एसे दुरबलफोराबो टागोद मोनबाय बायो खोमा जारिजोंसो सानांगौमोन बिफा आङो इखो हो नों आं दालि संबायना आं दालि संखाबायमोन नोंखौ ना लाबोगोन ना मागोन मिथिया आङो ओंखायनो फन हरदोंमोन आं नोंखौ ना लाबोगोन ना मागोन होनना ओमफ्राय दालिखौ जानबाय आङो गथ'फोराबो ना जाखाया नालाय है दाबो एख' नङा ना जेब एवनोसै मोनबाय लोगोफोरनो दालि ओंख्रिया ओमफ्राय आं दालिखौ बांद्राय गोबां सङाखै मानो होनबाथाय बोथोराबो गरम जाबाय नालाय आग्लाय उग्लाय थाबाथाय माने हराव सेवोसो नालाय लोगोफोर खुनु माने दोनग्राबो जायगा गैया नालाय फ्रिज तिजफोर ओमफ्राय लोगोफोर आङो दालिखौ ओंखायनो एसेल' संबाय आरो नै जि मोजां मोनबाय आरो बरियानो जि दुफु मोनखादो ओमफ्राय लोगोफोर नाखौ बिलाहिजोंनो संनोसै आरो दालिखौथ' संखाबाय नालाय लोगोफोर आंथ' मिथियामोन नालाय लोगोफोर बोराया ना लाबोगोन ना मागोन ओंखायनो माने दालिखौ संग्रोबायमोन आङो थेवब्लाबो अरजाला गथ'फोराथ' आरो ना जाखाया नालाय बिसोरनि थाखायनो जाहैबाय आरो ओमफ्राय नैबे नाखौ माबाया आब'आ हरदोंमोन आरोना बिजावजालिया अननानै आंखौ लोमजादो होननायखाय एसे तागद जाथो ओरै होननानै ना लकेल सेंखौ माब्रै हरदोंमोन आरो नै लोगोफोर ओमफ्राय बेखौनो माने एवनानै जानोसै आङो बेनिफ्राय नै बेखौबो माने बिलाहिजों जेब संनोसै मोननैखौबो ज' खालामना संनोसै आलदा संबाय थानो हाया नालाय लोगोफोर देहाफोराबो बिनोसै मा बुंनो आरोना ओंखायनो माने आङो जमायैनो बिलाहिजों तुब संनोसै आरोना लोगोफोर नै बोराया बानलु देरबाय नै लोगोफोर बानला मस्ला मस्लि देनो होबाय आं बोरायखौ बोरायनि हेल्प लायाबालाय बहाथो जानो लोगोफोर देहायानो बेनोसै नालाय आंनाबो ओमफ्राय आं नाखौ एवगासिनो दङ नै नाखौ एवना लाखांबाय आङो लोगोफोर गासिखौबो ओमफ्राय नै फिसालाफोरनि थाखाय मानैसो माबा सनैसो एवना दोनहरबाय आरोना लोगोफोर फिसालाफोराथ' मा बुंनो आरोना जागोन जाया खुनु गेरेन्टि गैया अब्लाबो माने एसे जागोन जाया एवना दोनखाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बिलाहिखौ होना हरबाय खामथाबलाय लांबायसो लोगोफोर नोंथांमोननो देखायनायावनो खामथाबलाय लांबायसो
मोनबायबो नै लोगोफोर आंना बिलाहिजों नाजों जि बरिया मोनखाबाय आरोना गोमो मोनो। ओमफ्राय आङो बांद्राय माने फोरानलायला लोगोफोर बिदिनो रोसियैनो जेब जेब दोननोसै माने दालिखौ जानो सुखुवाबाथाय इखौनो जानोसै आरोना लोगोफोर। दालिफोरखौथ' आरो आंगालो जिंगालो गरमफ्राव माने मोजांबो मोनलायलाङा नालाय ओंखायनो इदिनो नानि रोसिजोंनो जेब जेब लगायना जानोसै आरोना लोगोफोर। नै जि बरिया मोनखाबाय आरो गोथाव मोदोमफ्रु मोदोमखाबाय लोगोफोर। दिनै खहाबाबा खहाब्ला आरो इसानैसोआ माने ओंखामानो खहाबथाराखै आरो लोमजानानै लोगोफोर। माजों खहाबगोन माजों खहाबा गोखै गोलाफोरखौसो गोसोखांलाय लाङो नालाय लोगोफोर। ओंखायनो आङो बिलाहिखौ थाइनैसो होरलाबाथाय मोजां जागोन खोमाहाय ओरै होननानै बोरायखौहाय थिनबाय आरोना लोगोफोर। नै जि मोजां मोनखाबाय लोगोफोर। नै बिलाइखौ नोंथांमोननो एसे शेयार खालामना होनि दे। बे बिलाइयानो जाहैबाय आमाइ बिलाइनो आरोना। ओमफ्राय बे बिलाइखौ माने खर' गिदिंनाय खर' गिलिर गिलिर मोननाय बेनिफ्राय आथिं आखाइ स्रब स्रब मोननाय बेफोरखौ माने बेफोरो माने ओरैनो सिफ्लेनानै खर'सायाव दोनब्लाथाय माने मोजां मोनोनो आरोना। ओमफ्राय आइ बिखुनजोआ माने खोन्थालांदो लोगोफोर। ओमफ्राय बेखौनो आंबो एसे खालामना दोननोसै एसे मोजां मोनबाय बायो खोमा आरो होननानै खाबाय आरो। नै न' खाथियावनो दङ लोगोफोर। नै न'आ न' खाथियावनो आरोना लोगोफोर। नै माने खर' गिदिंनाय ओमफ्राय बिदि उन्दुनो ओंखारनाय बेफोरखौ माने सिफ्लेनानै माबायाव खर'सायाव माने दोननांगौ आरोना। खर'सानि गाहायाव दै होनानै सिफ्लेनांगौ जाहैदों। बेनिफ्राय हामथारोनो आरोना लोगोफोर। नै ओमफ्राय खालामना दोननोसै र' आंबो। बिराद मोजां मुलिनो बयबो माने खोन्थागासिनो दङ आरोना। बिजावजालियाबो खोन्थालांदो बेखौ माने आमाइ बिलाइखौ सिफ्लेनानै खर'सायाव लायोब्लाथाय एसे गिलिर गिलिर मोननायफोरा खर' गिदिंनायफोरा खारो ओरै होननानै। ओमफ्राय ओंखायनो आङो नाय खाफैबाय लोगोफोर। दामा दामि दं नै लोगोफोर न' खाथियावनो। ओमफ्राय आं मुथासे खाना लाबाय। ओमफ्राय बेखौ सिफ्लेनानै बेनिफ्राय माबायाव दोननांगौ आरोना खर'सायाव खाना लाबाय नै।